आफा उल्था नामा सेट्राफु होनो मोनदोंमोन नै बिश्वकर्मा फुजायाव मोनदोंमोन आं बिराद मोनामखायो बाल्थिङाव दोननाया सिजोब्बाय नै टका হ'ব ৩৫০০ টাকা ভিডিঅ' বনাই থাকক মই আগৰ পৰা মাল দিয়া আহিবলৈ চাকা যায় হেৰি চানাটো আছে চানাটো মই লৈ দিয়া नहीं Wow. जाहांबाय ना खावब्ला सेन्टाराव फैबा नैबे हटेलाव साहा लोंलांनो बावनाङा दे रायजोफोर जाबायानो नै रं होगासिनो दं नामखौथ' मोनाखैलै हटेलनि नामखौ मोनाखैना मोसाहारि हटेल खावब्ला सेन्टाराव बियो नै मालिक थाग्रा जाहैबाय रुमा बिराद बरिया जाबाय बे मालिक थाग्रा कालार पेन्टिं जाजोब्बाय बियो फैरायो बे आंनि दखान जाहैबाय जोंहानि दंफां बिराद साइज नुनोलै नर्सरी स्टोर अच्छा मजा आया हगारहरनोसैलां Pobre 어쩌서 만나면 Pobre hilang banyak sila apa nih? Wah. वाह क्या सीन है।